रायलायना गोग्लैबाय माखौ नायगोन लेखा दा बैथिंहाय बेरायनो थांनि ओमफ्राय जारवालाय कनाव फैयामोन आं फैदों कनाव फैदोंमोन दा बिदिबालाय आदा थांनायसै दे होमबालाय हाय जारवा बबाव थांनोमोन जारवा एसेबां समायना नोंसोरलाय मा नांगौ आं नोंखौ नांगौ गारलामाया माथो जोमोथोसो गारला जाबाय नोंलाय नोंजोंसो जोबोर समायगौमोन ओइ समायगारगोनथ' बस लानोसै नामा लायदो थौ बिदिब्ला लोगो मोनलायनाया माथो सोरबा सेंग्राजों फैनाय मालाय दंना औ नंगौथ' बिदिब्ला बस्थुखौ थांसै थौ बस नोंनि मोजां मोननाया माथो गुबुन सेंग्रा दंसो मानो मारिगासिनो दं औ मा बुंगोन नोङो बुंगासिनो दं औ नंगौ आं मोजां मोननाय सिख्लाजों मा खालामबाय दं नोङो हाब नोंथाङा मा बाथ्रा बुंदोलै आं नोंखौ गोसोआ मा बाथ्रा बुंदों नों सिख्ला ओइ मा मोनखो मोनदोंलै नोङो ओइ नोंखौ साला सानसेबा बिगुर खुगोनाङो लामायाव नायगोन नोंखौ थादो दे थां